Shankar Mry Shankar Mry Shankar Shankar Mry Ada, neng मा जाखो? मा जाजोबखो नोंलाय? थौ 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 मानो बिदि जाजोबखो? Bietino Shankar Siguraja Hornai Nek Arazugamini Habani Sidur Bietino नोंखौ सोर बिदि खालामखो आदा? बुंनो आदा, नोंखौ सोर बिदि खालामखो? सोरजों बावो सिगुराजानि फिनो सिंबो फाग्ला बै बेनोथ' नों जोंनि फोलेरनि थैनि बेसेनखौ रैखा खालामनांगोन सोमखोर रैखा खालामनांगोन जोंनि खावरिब्लाबो जोंनि थैनि गाबा गोजा नों बेखौ रैखा खालामनांगोन सोमखोर थां सोमखोर नों जुगामिखौ लानानै फै बे आंनि सोलेरनि थैजोंनो जुगामिनि खाफालाव सिदोब फोननानै होफैथां थां नों जुगामिखौ लानानै फैथां जागोन आदा आं जुगामिखौ दानो लानानै फैगोन आं फनखौ ओरैनो थुवाखै मिथिबाय आङो फनाव ना फैसासो खामायगासिनो दङ नोंसोरबो आं बायदि गेम गेलेनानै फैसा खामायदो गेम गेलेना मारै फैसा खामायो नै बेखौ नाय नोङो बेयो जाहैबाय पकार गंगा बेनि लिंकखौ नोंसोरो बयबो ना डिसक्रिपसनावनो मोनगोन फार्स्टआवनो नोंसोरो बै डिसक्रिपसनाव लिंक दङ बेवहाय लिंकआव थुदो ओमफ्राय डाउनलड खालामनानै रेजिस्ट्रेसन खालामग्रोदो रेजिस्ट्रेसन खालामनाय लोगो लोगो नोंसोरो आरामसे बिराद गेमफोर मोनगोन आरो बेवहाय बेयो जाहैबाय आंनि फेभरेट गेम बे गासैबो ब्लगनि गेजेराव ना मोनसे बुम डायमन्ड दं बेखौ नोङो नागिरथारनांगोन आरो ना जुदि नागिरनानै नोङो साक्सेस जायोब्ला नैबाव नाय नुनो मोनगोन नोङो 2x 3x नङाब्ला 10xबो जानो हागौ आरो नों बेखौ नाय बेवहाय आङो ना एमाउन्टखौ डाबल खालामनानै कालेक्ट खालामबाय हो दा आङो आंनि बेंक एकाउन्टजों उइथड्र खालामनोसै फैसाखौ आरो बेनिफ्राय नोंथाङा जुदि उइथड्र खालामोब्ला नोंनि बेंक एकाउन्ट डिटेल्सखौ होग्रोदो सिगां बेनिफ्राय नोङो दान्दिसे समनि उनावनो बेनि फैसाया ना नोंनि एकाउन्टआव आरामसे मोनगोन आरो मोनसे खोथाखौ मिथिबाय नोङो जुदि बे एपखौ ना नोंनि लोगो बा नोंनि फेमिलिनो शेयार खालामोब्ला मोनफ्रोमबो इउजार गोदानावनो नोङो 130 रुपिस ब'नास मोनबावगोन अब्ला नों माखौथो नेनानै थाबाय थाबावखो डाउनलड खालामदो आंबो खालामखानोसैलै माथो लिंकआ डिसक्रिपसनाव दङ जुगामि ओइ जुगामि
आं नोंखौ लांनो फैदों जुगामि सोमखोर आदाया थैजों बोदो गंसे गोलैनानै दङ फै जुगामि सोमखोर जुगामिनि आखाइ हगार नङाबा नोंनि आखाइखौ दानो सेफायनो हागोन आं मा सोमखोरनि आखाइखौ सिफायनो ओइ सेंग्रा थोलै नों बबेनि एसेबां दुथां हा बिरन्द' नोंनोमोन ना आदाखौ मोसौ बादि बुना हरनाया सोमखोर बाबारे माथो गरम थारलै नोंलाय सिगुन जुगामिखौ सोंहरनो हर बे माब्लाबाबो जानो हाया आफा माब्लाबाबो जानो हाया सोमखोर बायदि निखावरिनो आं माब्लाबाबो जुगामिखौ हरनो हाया नोंनि इनाय अहंखारखौ नायगासिनो दं आं मा सानदों नोंलाय हा आफा सिरिथ' जेबो दाबुं नों एकदम जेबो दाबुं सोमखोर जुगामिखौ लानानै थांदो थां आफा बेफोरखौ मा खालाम सानदोंलाय सिरिथ' एकदम सिरिथ' आं नोंखौ सिरि थानो थिनदों ना सोमखोर आं दं नों जुगामिखौ लानानै थांदो थां जुगामि आबै सोमखोरजों थांनो थां सोमखोरा माथो जुगामिखौ लानानै दाबो फैदिया सोमस्रि देहाखौ बोरैबा बुजिथारबाय आं फैगौ खोमा र' गोसोखौ हमथा आदा नै आं जुगामिखौ लाबोबाय फै जुगामि आदा आदा नों बुंनाय बायदियैनो नोंनि देहानि थैजोंनो जुगामिनि खाफालाव सिन्दुर फुना होनोसै आं आदा दे सोमखोर थैनि गाबजोंनो नों समायना सिन्दुरनि महरखौ फुननानै होदो दे जागोन आदा जागोन Ada? Ada? Ada nih? Masa ke ada? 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 Masa ke ada? Ada? जों जुगामिखौ थाबैनो लायनांगोन थ' हा जुगामिखौ लायफिननो लाजिनाय दंना गैया नोंसोरलाय गावसोर मोजां मोनलायनाया दि गोथार सोमखोर आरो जुगामिया प्रमान होबाय सिगुन राजा नों मिथिगौ आफा नोंनि अहंखारनिख्रुइबो बिसोरनि आसरियाव देरसिन गोहो दं देरसिन गोहो माबायदि देरसिन गोहो नायनि थु मानसि जानायनि लाजिनो सोलों लाजिनो सोलों नोंसोरो नङाबा उनाव जिउआव हामा सोलांगोन हो थां ओंखारलां हेल' हेल' औ नै जुगामिखौ बिफाया लायनो थांफिनबायलै थाबैनो बबेबा जायगायाव साइड जाखादों नङाबा जाला जागोनबो औ थांबाय ओंखारबायानो फाग्ला
सिगुन राजालाय मा फात्ता मोनो आं जे बुंखुमा हरबाय मा फात्ता मोननो बेलाय हिनजाव गैयै मानसिफोर आंना बाराखौबा ब्रुद खिगारदोंलां सोमखोर आरो जुगामि नोंसोर थाबैनो बेनिफ्राय दोरोदो मानो बाजै मा जादों जुगामिनि बिफाया नोंसोरखौ नागिरनो फैगासिनो दंनो आं थाङा बाजै आदा थैनायनि दाहायानो आंनि बिखायाव खामग्लिगासिनो दङ आं न'खौ गारनानै जेरावबो थांनो हाया बाजै आंहा जेबो गैलिया सोमखोर नोंसोरखौ लानानैसो आंनि इयुन नोंसोरो थांनानै थानो नांगोन थां सोमखोर ओंखारलां थां बाजै दाथ' मोनाबोगौ नै जों बहाय थांनानै थाहैनांगौ जाखो थांदो थांथारदो थां माबा आरो गोख्रै ओंखारलांदो थां बोरो जुगामिया आं दोनखोमादों बबाव दोनखोमादों थाबैनो खिथा आं आंनि बिखा सिङाव दोनखोमादों हायोब्ला आंनि बिखाखौ बोखावनानै जुगामिखौ लानानै थांनो मा सिरि मा जाखो आंकोल आंनि बायदिबा बिसोर न'आव गैया न'आव गैयाबाबो बे खाथि खालायावनो सोरनावबा थाहैनो हागौ दाथ' मोनाबायबो बहा खालामनो बिसोरलाय थु सनाथि सोमखोर एथ' मोनानानै नोंसोर सानैजों जोंनाव सनाथि आं दिनै जुगामिखौ हाबा खालामबाय जोंखौ अननानै हरसेल' थानो होदो सनाथि सनाथि नों खोनादोंना खोनादों नों माब्लानिफ्राय आंखौ सनाथि होननानै गाबज्रिखो बहा थांखो नोंनि सना होननानै गाबज्रिनाय सोदोबा आंखौ मिनिनो फोरोंनानै दा आरोबाव आंखौ गाबनोबो फोरोंबावबाय नों सोमखोर नोंनि थाखायनो आं सान हर मेगनाव मोदै लानानै समखौ बारहोगासिनो दङ नाथाय दिनै नोङो आंनि न'आव आंनि बिखाखौ सोखावनानै नों दिनै जोंनि न'आव मानो फैखो सोमखोर सनाथि नों आंनि उन्दैनि लोगो बिनिखायसो फैदों लोगोमोन मोनसे समाव नाथाय दा नों आंनि सुथुरसो आरो दिनैसो आं खाबु मोनदों नोंनि सायाव खिथेर लानो थाखाय जों थांफिनसै सनाथि दरा खेवहैदो मानि एथ' हाखु दाखु जुगामिनि बिफायानो फैयाखै नोंसोर माबा थाखुमादो बैथिं थाखुमाहैदो सोमखोर जुगामि मोनफैदों नामा सोर सोमखोर सोमखोर होननाय सासे सेंग्राखौ आं मोजांसो मोनोमोन नाथाय जुगामिया आंनि बिखानिफ्राय सेननानै लांबाय थाबैनो खिन्था फैदोंना फैयाखै सोमखोरा जोंनाव फैबा साबसिनानोमोन होमबा बेखौ नोंसोरनो हमना होनानै आं बिनि सायाव खिथेर लानो हागौमोन थां सोमखोरखौ जोंनाव फैनो थिनहैथां थौ आंकोल थौ नोंसोर मा सानदों आंखौ खिन्थागोन सानदोंमोन बहा हानो आं नोंसोरनि खोथा खिन्थानो आंनि गोसोआ सोमखोरनि सायाव मारै खिथेर लानो हानो आं हानाय नङा आं माब्लाबाबो हानाय नङा सनाथि नों थारैनो सोमखोरखौ गोरबो बिखाजों मोजां मोनमारो ओहो आं सोमखोरखौ मोजां मोना नोंसोरनि जिउ संसारनि गोजोनखौ हास्थायनानैसो आं खिन्थायाखै आरो माब्लाबाबो खिन्थानायबो नङा सोमखोर नों आंनि मोखाङाव मा नायबाय थाखो
आंनि बे मेगननि मोदैया दुखुनि नङा गोरबो बिखा खामग्लिनायनिबो नङा नोंसोर सानैनि हाबानि खौरां मोननानै खुसिजोंसो बोहैबोदों दे उन्दुदो नोंसोरो गिनो नाङा आं दरखंआवनो हरसे नेनानै थागोन नोंसोरखौ रावबो नागिरनानै मोननाय नङा आंनि उन्दैनिनो लोगोसे नों सोमखोर नों जेबो सिन्था खालायनाङा नोंसोर सानैखौ दोनखुमानि बिबानखौ आं लादों नोंसोर सानैजों दा उन्दुदो बाय गुड नाइट